नै ना सायनोसै आंहा नै लोगोफोर आंहा ना सायनोसैलाय नै ना जानोसै नै गुमैया हमनानै लाबोबाय फुख्रिनिफ्राय नै सारनानै लाबोबाय आरो ओमफ्राय जोंहा सायनोसै नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय नै जोंहा ना सायनोसै सनाफोर बेयाव सेरसेनि बारा दं नै ओमफ्राय केमेरायाव एसे फिसा नुयो आरो भिडिअआव सायनोसै ओमफ्राय नै बियो खावैसो आयौ बारबावदोंसोहाय नै सायनोसै लोगोफोर ना जानोसै ओमफ्राय अनला ओंख्रि संगोन आरो दा सायनोसै नै भिडिअ फिसा नुथारो आरो बुराबो नाया नै थैथ'वाखै नालाय दासो हमबोदानखाय हासार बाब्राबलाबायदों लोगोफोर सायग्रोनोसै दा संबानो एसे दिन्थिनोसैलाय थास' बिथ'रि ओंख्रिखौ जानो लुबैदोंहाय दा बायदियाव फानो ने थास' बिथ'रि एसे थास' बिथ'रि ओंख्रि दा बायदियाव गोथाव जायोथ' गैयासै मालाबा जानांसिगोन जोंहाबो थास' बिथ'राइ दुस नै दाउ बिमाया जि डिस्टार्बखा नै जानो लोगोफोर ना सायखांबाय नायनोसै सनाफोर आंहा दिनैहाय नै अनला ओंख्रि जागोन आरो नै अनला देबाय नै नारजिजों अनला जागोन आरो एसे नारजि ट्राय होनानै नै अनला संनो नागिरदों सनाफोर अनलायाव नै नारजि सिफ्लेनायखौ एसे होनानै जाबा गोथाव मोनजायो आरो सनाफोर आं दा दिनैहाय बेखौनो संनोसै नै सनाफोर अनलाजों नारजि नै ना एवबाय लोगोफोर एसेल' होनानै एवबाय गेब्लेयो नालाय ना गिदिरा एसे देनो नागिरोहाय ना एवगासिनो लोगोफोर एवगासिनो जाबाय ना एवथ्रमनानै लाग्रोबाय लोगोफोर बेखौनो बायदिसो बानायफिनसै नै लोगोफोर नाखौ नै बिदि गिसि खालामफिनबाय आरो दै होनानै संफिनबाय गोरान जानो बानायखाय सनाफोर आंहा दा थौखौ जानबाय नै थावबो होनानै लाबाय दुंबायानो आं दा सामब्राम सेरनोसै अनला ओंख्रि संनो थाखाय सनाफोर आंहा सामब्राम एवथ्रमनाय जाबाय नै एबार नारजिखौ होनोसै दसे थावजों एवबाय आङो नारजि सिफ्लेनायखौ नै सनाफोर नारजिखौ दसे गोबाव एवबाय आरो नै दा खारै होनानै एवफिनसै गोजा जाबाय खारदै हरनाय लोगो लोगो नै सनाफोर आं दा दै होनोसै दै दुंबाथाय अनखौ लगायना होनोसै अनला ओंख्रिनि अन देनायखौ सनाफोर नै अना देनानै लाखानाय दैखौ दुंहोग्रोनोसै आङो
दै गोदौबाथाय हरसिगोन आङो अनलानि अन गुन्दैखौ। सनाफोर आङो दा दैखौ गोजौ सान्दि खोबनानै दोनसै। दै गोदौबासो हरजायो नालाय अनलाया, अनला गुन्दैखौ। सनाफोर आंना दैया गोदौबाय। आङो दा दै गलायनानै लाबाय आरो बेखौ हरनोसै। होसननोसै आङो माइरं लगायनायखौ। थोरसियाव खुरनायखौ थोरसियावनो लगायबाय। होसनबाय आं सनाफोर। आंना अनलानि माइरङा नै गुब्रु सारबाय आरो आङो दा नै नाथुर गोरानखौ होनोसै। आराम सुनानै लाखाबाय। सनाफोर आंना अनला ओंख्रिया मोनबाय सनाफोर। नारजि होनाखै सोमहैबाय। मोनबाय सनाफोर आंना अनला ओंख्रिया। जोंना नानिया उन्दुनानै दासो सिखारदों। नै बाजानो लुगैबायनो सिखारगोदानखाय। नों नाखौ जागोन ना जाया? जागोन जागोन। देलै नै ना एरजादोंमोन दहायो। नै जोंहा ना मोनबाथाय जानोसै नानिजों आंजों ओमफ्राय आयंमोनबो ने। संगासिनो। लोगोफोर जोंहा ओंखाम जानोसै नै अनला नारजि ओमफ्राय नै ना लाब्रा टेस्टि जानोसै नै। फुखांबाय सनाफोर जानोसै टेस्टि टेस्टि। नै नाया गिदिरखाय एसे जस होबाय।